गोदानै दाजानाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुम UBpf दिनै समायखिरा लाबाय। दिनै गगामु खालामनि नोलबारियाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव ओनसोलनि माखासे दैदेनगिरि मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे मेल लानाय जायो आरो बे मेलावनो साननैसो सिगाङावसो गोदानै दाफुंजानाय UBpf आफादाव गोदानै बिबान मोननाय सोद्रोमाफोरा समायखिरा लानाय जायो। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव मिरु खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे दिनैनि बे समायखिरा लानाय हाबाफारियाव मिरु खौसेथि बर' सुबुं गौथुमनि गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लानायजों लोगोसे लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुम, गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरि बिथांमोना मैखोमै बाहागो लायो। गिबियावनो आङो धेमाजि जिल्लानि गासै रायजो राजा बिथांमोन आरो जाय सोद्रोमाफ्रा जोंनि दिनैनि बे सदबांसा लानाय सानाव नुजाथिफैनो हादों आलासि महरै बिथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरग्रोबाय। जोङो थांनाय जुलाइनि 20 अक्ट'आवनो जों धेमाजि जिल्लायाव इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन आफादखौ जों दाफैदोंमोन आरो जोंहा कनस्टिटिउन्सि लेखा संबिजिर लेखा जोंहा समायखिरा लानाय मोनसे थायो। बे हिसाबै दिनै जोङो 21 आगस्टआव जोङो दिनैनि बे धेमाजि जिल्लानि जा इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों दिनै समायखिरा लाहोनानै दिनैनिफ्राय फुल फ्लेजेड खामानि मावनो हासिगोन आरो बिथांमोनखौ जों बे सदबांसानि गेजेरजोंनो जोङो खावलायखाबाय जे बिथांमोना दा बे जिल्लानि गासैबो आनसलिक कमिटिफोरखौ दाफुंनानै रायजो राजाफोरजों गामि गामि थांनानै एवारनेस खालामनाय गासै खोथाफोरखौ जों दिनै सावरायखाबाय। इयुनावबो जोङो सावरायलांनो नाजागोन। जोङो दासिम बुंनो थाङोब्ला गिबिथ' कामरुप मेट्र' बेनिफ्राय कामरुप रुरेल, नर्थ कामरुप, नलबारि, बरपेटा, गलाघाट, बेनिफ्राय लखिमपुर, ओमफ्राय धेमाजि, जोंहा नगावआव जोंहा 26आव दङ, मरिगाव। दा जों गासैजों हाइलाकान्दि करिमगन्ज बिराद फुल सापर्ट, बयबो रंजादों जों फैनायखाय। आरो रायजो राजाफ्रा मोनसे खोथा आरो बुंबावदों जे नोंथांमोना ओंखारनायखायसो दिनै UBpf बिथांमोननि लिडार BKWCनि लिडारफ्रा जोंखौ खबर लाफैदों, लामा दामा जासिफैदों जे बोले बाथौ थानसालि लामा बेफोरबायदि बुंफैनायखौ जों नुनो मोन्दों। जों रंजानाय मोन्दों नोंथांमोननि बे नाजानायाव बिथांमोना जे मेगन खेवदों बे खोथाखौ रायजोफ्रा बुंदों आरो बेनिखाय बिथांमोना जोंनि जा मोजां खामानि मावनाय, जोंनि जा मावनाय दांनायखौ मोजां मोन्दों। बिराद फालो फालो फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों। बयबो जिल्लायाव जोंखौ लिंहरगासिनो, शिबसागरावबो लिंहरगासिनो। बेबायदि गोबांथ' नाजानो गोनां जों जायाखै। जों खायसे जोंहा मोनसे प्लेन एन्ड पलिसियाव जोङो स्ल' एन्ड स्टेडिजों जों थांबाय थादों। जोंनाव बे दाफुंनाय हाबाफारियावथ' जों रायजो राजाफोरखौ दुसिनानै लाब गैया, जों थांजोबनोबो हायाखै। बयबो रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होगासिनो दङ, हेफाजाब होगासिनो दङ। बेनिफ्राय गिदिर जा इन्टेलेक्सुयेल, बर' इन्टेलेक्सुयेल, आसामनिबो जा बाहेरायाव थानाय बर'फ्रानो जा जों खबर लाहरदों, जोंखौ फन खालामहरदों आरो जोंखौ बरायदों बिथांमोना। नोंथांमोनानो एकमात्र मोनसे आफाद BKWCनि बाहेरायाव जा थालांनाय बर' हारिनि जेंना, बे जेंनाफोरखौ नोंथांमोनासो सुस्रांनो हागोन। बेबादि खोथा जोंनो एडभाइस हरदों। बे एडभाइसखौ जों बरायदों, जों बिराद गोजोननाय मोन्दों जोंखौ बिब्दि बरायनायाव। सरकारखौ खावलायनाय माने दा बे इलेक्सन जायैनि बेलायाव जों एसे लाजिनांथाव जादों। मानो होनब्ला जों समानै जोंहा बड' पिस एकर्डआव बिटिआरजों जों BKWCजों जयै सिगनेटरिमोन। नाथाय बिटिआरआ अलरेडि इलेक्सन जानानै सरकार सालायगासिनो दङ। खिन्थु BKWCआ दिनैसिमबो इलेक्सना गोजाननि बाथ्रा, भिलेज नटिफिकेसन आरो कनस्टिटिउन्सि नटिफिकेसनखौनो दिनैसिम क्लियार खालामनो हायाखै। बे क्लियार खालामनो हायैनि जाहोना बे BKWCनि मेम्बारफोर आरो UBpfनि सोद्रोमाफोर बिथांमोना गभर्नमेन्टजों थोंजोङै रायज्लायनो हानाय खाबु मोनो। जों बिथांमोनखौ खावलायगोन जे बिथांमोना जुदि बेफोरबायदि खामानियाव जुदि गोब्राब मोनदोंब्ला जों दा गोजानै जाजानाय UBpf जोंनो हगारना हो, जों सरकारजों रायज्लायगोन, सरकारखौ नारसिनगोन। जों थाबनो इलेक्सन नांगौ।
मानो होनब्ला उइदाउट इलेक्सन इन्टारिम बडियाव मालाबाबो जों थोजासे थाखा फैसा मोननो हाया आरो बे काउन्सिला दिनै दं गाबोन गैया गभर्नमेन्टआ गोसोबादि बे काउन्सिलखौ सालायो बेबायदि नोंथाङा मा खालामो गाज्रि कमेन्ट होग्राफ्राथ' मा होनना बुङो जाय गाज्रि बिसोरसो गाज्रिखौ नुहुरो नालाय गतिके जोंनि कमेन्टआ जोङो टु दा पइन्ट जोंनाव जों लेखाजों जोङो अथेन्टिकेलि जोङो रिप्लाय होयो जोंनाव अथेन्टिक दङ नोंथाङा सोंनाय बायदि गोबां मानसिफोरा गाज्रि कमेन्ट होयो नाथाय बिथांमोना नलेज गैया BKWCनि सायाव नलेज गैया BKWCनि गेजेटनि सायाव नलेज गैया BKWCनि आयेननि सायाव बिथांमोना नलेज गैया जाय नलेज गैयिनि थाखाय BKWCआ मोनसे 6 सिडिउलनि बाहेराव थानाय मोनसे काउन्सिल दिनै जोंनि गेजेराव 6 सिडिउलाव थानाय मानसिफोराबो सासे सोद्रोमा सासे चेयारमेन जादों जों बेयाव लाजिनांथाव बाथ्रा बे काउन्सिला 6 सिडिउल एरियानि मानसिनि थाखाय नङा बे नन 6 सिडिउल एरियानि मानसिनि थाखायसो दा बेबायदि खोथायाव दिनै जोंनि चेयारमेन अनिल बसुमतारिया कार्बि आंलंनि दिनैसिमबो भटार बेबायदि मानसिया माबायदि BKWCआव चेयारमेन जाखो बे खोथायाव जोङो माने बुंनोबो जों माने लाजिनाय मोनदों आरो बेबायदि बाथ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा BKWCनि बिथां EMGM बिथांमोना मोनथियोना मिथिया आं मिथिया किन्तु बिथां अनिल बसुमतारी बिथाङा चेयारमेन जानो मोननाङामोन एज पार एक्ट मथे कन्स्टिटिउसन मथे बिथाङा चेयारमेन मासिखौ मोननाङामोन EMबो मोननाङा GMबो मोननाङा बिथाङा आउट अफ BKWCनि मोनसे कन्स्टिटिउसन बायदिब्ला आरो BKWCनि आन्दाराव बोरै जानो बेयो 6 सिडिउल एरिया काउन्सिल बेयाव एक्टआव लिरनाय दङ 6 सिडिउल एरिया बा बे BKWCनियाव गोग्लैया बिथांमोना कन्स्टिटिउसनखौ फल' खालामाखै नामा बे ओंखारदों आरोखि नामा एक्जेक्टलि कन्स्टिटिउसन फल' खालामाखै दाखालि जों रनज पेगु डाङरियाखौबो निउसनि गेजेरजों फोरमायहरदों जे बिथाङा नोंथाङा एसे कन्स्टिटिउसनखौ फल' खालामनानै जोंनि BKWCनि सोद्रोमाफोरखौ एसे नायगिदिं नोंथाङा बिजिर नोंथाङा सासे ट्राइबेलनि मन्थ्रि बे हिसाबै नोंथांनाव पावार दङ नोंथाङा नायबिजिरनो हायो दा बिदि खोथा होननायाव दाखालि BKWCनि डिपुटि चेयारमेन बे अनिल बसुमतारीनि खोथा होननायाव आंखौ हिन्दी सिनेमानि नायक सिनेमाखौ नायनो होदोंमोन जे नायक सिनेमायाव माबादियै अनिल कापुरखौ जोङो माने सानसेनि थाखाय मन्थ्रि बानायदोंमोन नोंथाङा बेखौ नायनानै ला अब्लानो अनिल बसुमतारीखौ चेयारमेन बानायनाय खोथाखौ नोंथाङा मोनथिगोन होननानै आंखौ लाजि फोनांनो नाजादोंमोन नाथाय बिथाङा मोनथिया हिन्दी सिनेमाया मोनसे काल्पनिक आधारजों दाजानाय मोनसे सिनेमा बे काल्पनिकसो बेजों जोंना मोनसे बे प्रेक्टिकेल काउन्सिल प्रेक्टिकेल एक्ट दङ प्रेक्टिकेल गेजेट दङ बे गेजेटनि आयेननि बाथ्राखौ आं बुंनायाव बिथाङा आंखौ बिदि लाजि फोनांनो नाजादोंमोन नाथाय बिथाङा दिनै गावनो लाजिनांनो गोनां जादों बिदि गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइकगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन